खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव बडलेण्ड सोमावसारफिननायखौ लानानै एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'नि गोख्रों बाथ्रा बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे गोदान दिल्लीयाव गुबुन गुबुन आफादफोरा थामहिनबा बनसुजों लानानै बे समाव भलन्टियार स्पर्ट्स बिथांमोना सोमावसारफिनदों थामहिनबा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिनदों फिन आरोबाव सोमावसारनो थाखाय ओंखारदों आरो बे बाथ्राखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बुंथिदों जे बे समाव बिथाङा बुंथिदों जे सुबुंखान्थि हादोराव बयहाबो मोनथाय दङ बयहाबो सोमावसारनो थाखाय बिनो थाखाय बयहाबो मोनथाय दङ नाथाय बे समाव जाय बिथांमोना सोमावसारदों थामहिनबा सोमावसारनायाव आथिखालाव बाहागो लादों बिथांमोननि बेकग्राउन्डखौबो नायनाया गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ आरो आलादा रायजो सोमावसारनाय बे आलादा रायजो सोमावसारनाया मोनसे सुबुंनि सोमावसारनाय मोनसे सुबुंनि जावरिखांनाय आरो बे सुबुंनि जावरिखांनाया मोनसे समाव थामहिनबा सोमावसारनाया गोजौ थाखोनि आरो गोबां सुबुंजोंनो बाहागो लानानै बे सोमावसारनाया बर' हारिनि थाखाय बे जाफुंसारदोंमोन मोनसे समाव बे गिदिर बा गोजौ थाखोसिम बे सौहैदोंमोन नोंथांमोना मिथिगौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै गोबां सोमावसारनाय बे सोमावसारनायाव रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादोंमोन नाथाय आथिखालाव जाय बिथांमोना सोमावसारदों बे बिथांमोननि सोमावसारनायनि सुबुंनि जे अनजिमा थामहिनबा बे समाव गाहाय थाखोनि बा बेनि जे सिगांनि जे गोजौ थाखोनि जे बिथा खालामना दोननाय बडलेण्ड सोमावसारनाय गोजौ थाखोनि जे बिथा बे बिथाखौ गाहाय फारसे लाबोनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुंथिदों जे बडलेण्ड सोमावसारनाया मोनसे सुबुंनि सोमावसारनाय सुबुंनि मोनसे गोख्रों सोमावसारनाय बे सोमावसारनाया हादरनि मोनसे गोजौ थाखोआव हादरनि जे गोजौ थाखोआव बे सोमावसारनाया सौहैबाय बा सौहैदोंमोन आरो बेखौ खम बिबांनि थामहिनबा बे समाव जाय बिथांमोना सोमावसारदों बे सोमावसारनाया गावबा गावनि जे मुलाम्फानि थाखाय गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय बे समाव सोमावसारदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' आरो बिथाङा बुंथिदों जे मोनसे समाव जाखिनि सोमावसारनाय जादोंमोन बे सोमावसारनाया मोनसे गोजौ थाखोनिमोन थामहिनबा सुबुंफोरा बेवहाय लोब लोब बाहागो लानानै जाफुंसार खालामदोंमोन नाथाय आथिखालाव बे सोमावसारनायनि जे अनजिमा थामहिनबा बे समाव गाहाय फारसे लाबोनाङा होननानै बाथ्रा बुंदों बर' हारिनि जे सोमावसारनायनि जे मानदान्दा बे मानदान्दाखौ गाहाय फारसे लाबोनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ नाथाय बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे सुबुंखान्थि हादोराव बयहाबो सोमावसारनो थाखाय मोनथाय दङ नाथाय सोमावसारनायनि मुङाव जे गावबा गावनि जे मुलाम्फा बे मुलाम्फानि थाखाय जानाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ आरो बिथाङा बुंथिबावदों जे सोमावसारग्रा बे दैदेनगिरिफोरा माबेनिफ्राय फैदों आरो बबेनिफ्राय फैदों आरो बिथाङा मा थांखि दङ बिथांमोननि थांखिया बेसेबां बेखौबो साननाया गोनांथि दं होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो बेनि अनगायै बिथाङा रोखा बुंथिदों जे बे समाव बड'फानिफ्राय लानानै जा सोमावसारदों बे सोमावसारनायाव सुबुंनि जावरिखांनाय आरो सुबुंनि सोमावसारनायमोन नाथाय दा बे थासारिया जादोंना जायाखै बा बे थासारिया आथिखालाव सोलिगोन ना सोलियाखै बेनि सायाव रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा নাই এইটো গণতান্ত্ৰিক দেশত সকলোৱে নিজৰ কথা ৰাখিব আমি যি এটা আন্দোলনৰ পৰিক্ৰমা দি আহিছে যি জাতিৰ অস্তিত্বক লৈ পেলাই কাম কৰিছে সেই অস্তিত্বটো জাতি নিৰ্মাণৰ কাৰণে আমি এতিয়া ব্যৱহাৰ কৰিব বিচাৰিছোঁ কোনোবাই আৱেগিকভাৱে ক'ব সেই কথাটো কোনটো দিশৰ পৰা আহিছে কোনটো এংগলৰ পৰা আহিছে আৰু কি অবজেক্টিভ লৈ পেলাই তেওঁলোকে বডলেণ্ড যি দাবীৰ কথা প্ৰসংগ তেওঁলোকে ওলাইছে সেই কথাটো চাব লাগিব কাৰণ বডলেণ্ড আন্দোলন এটা গণ আন্দোলন এটা মাছ পিপল মাছ ৰেভলিউশ্যনৰ এটা আন্দোলন আছিল উপেন ব্ৰহ্মৰ আন্দোলন গণতান্ত্ৰিক এটা আন্দোলন গণতান্ত্ৰিক পন্থাৰে আৰু সেই আন্দোলনটো যি মৰ্যাদা যি এটা খ্যাতি মানে অৰ্জন কৰিলে সেইটো সৰু পৰ্যায়ত আন্দোলন কৰি পেলাই সেই পৰ্যায়ত কোনোবাই মানে নিজৰ দৃষ্টিভংগী নিজৰ এটা মানে অবজেক্টিভ নিজৰ এটা বিভিন্ন দিক থাকিব পাৰে সামাজিক দিক থাকিব ৰাজনৈতিক দিক থাকিব পাৰে বিভিন্ন পন্থাৰ যোগেদি সেইটো হ'ব পাৰে
সেই কথাটো তেওঁলোকে বিবেচনা কৰক, মই ইয়াৰ ওপৰত ক'ব লগা নাই। কিন্তু সেই আন্দোলনৰ মৰ্যাদাটো তলত আনি পেলাই আন্দোলনৰ যি এটা ভেটি নিৰ্মাণ কৰিছিল সেইটো লাজ দিব নালাগে, মই সেইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ।